फांफुं नङालै बबा लेडिस गेंस्टारफोरदो होजागोनसोलै बाला हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय थ' भिडिअआ मानि थाखाय दिनै मा भिडिअ नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ थ' बिदिबा भिडिअखौ गोबाव खालामालासिनो भिडिअनि मेन टपिकआव लेट्स गो थ' लेडिस गेंस्टार होननानै मोनसे ग्रुप गेंस्टार ग्रुप होननानै बहुत भाइरेल जागासिनो आरो दा बे भाइरेलनि मेन भिडिअआनो जाबाय नैबे स्क्रिनाव नुनाय भिडिअखौ सासे सिख्लाया भाइरेल खालामदो जादोंमोन आरो बेनि उनाव नै बिदि बुलायनाया जादो बे बुलायनायनि उनाव ओमफ्राय गावसोरबो भिडिअ खालामनानै भाइरेल खालामना लाबावदो आरो भाइरेल खालामनायनि उनाव आरो रायजोफोरजोंबो बुजादो लाइन मारिन गोसो मारि बादा गैया भिडिअखौ मानो खालामनायमोन हराव नायनोमोन नामा भाइरेलथ' सानसेबाबो जाखागोन ना हराव नायनो लादोंमोन खोमा नानिफोरा मबाइलाव लानाय माने भाइरेल जानाय खाबदान बेखौ मिन्थिखा हराव नायनोबो लानांगौ बिसिनि भिडिअ बेल' भाइरेल जायाखै आरो गोबां भिडिअ दङ नोंथांमोनानो एसे नायना लादो नै भिडिअखौबो नायनानै ला एसे माबायदि लोंनाय जायो माबोरै मोसानाय आरो मा मा राव बाहायो नोंथांमोना नायदो लोङो जायो जोंहा बेयाव बादा गैया नाथाय गाज्रि राव बाहायनानै फेसबुकफ्राव मानो आपल'ड होयो मानो खालामो गावबा गाव भाइरेल खालामना लायो बिथुलगोन लासिं सिं खोथा आरो बेल' नङा गोबानाय मानि भाइरेल खालामबावोसो भिडिअ खालामनानै नोंखौ हगारना लाबावोसो गावसोरनो नङाबा नायदो नै भिडिअ Buset itu player gede amat. Diksinya. कौन है ये लोग कहां से आते हैं नोंसोरो लोंनो गोसो लों जा जोंहा बेयाव बादा गैया जेबो बादा गैया खिन्थु लोंनानै बिदि फेसबुकाव भाइरेल खालामनाय भिडिअ आपल'ड खालामना लानाय बियो जोबोद गोरोन्थि नोंसोरजों लोगोसे गुबुन सिख्लाफोराबो दा बदनाम मोनफायो आरो जोंनि बर'आ दा बदनाम मोनगासिनो मा बुंबावनो आरोना आरो दा जों बिनि सायाव भिडिअ बानायाबो जोंफोरासो दाय जायो बिदि खालामनाङा होननानै जों भिडिअ बानायो खिन्थु जोंफोरनाव दाय जायो आरोना थ' बिदिबा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना ला बाय बाय